हलसेल दख'नानि बरपेटा रुटाव लांनो फैदो जोंनि पुरा दख'नानि गुदाम बरपेटा रुटाव लांनो फैदो पुरा दख'ना गोजायफोर नै हलसेलाव सोरबा फाननोबाथाय दखान दंबाथाय लांफैजागोन पुरा दख'ना गुदाम बेफोरो ना नायना लाबानो जाबाय सोरनो नांगौ गामसा बेफोरो नै पुरा गामसा सब दख'ना गोजा नै बेफोरो नै आरो दंबावोसो गोजौआव नामा दामि ओमफ्राय ब्लाउसनि ब्लाउस गोजा नै पुरा आरो ब्लाउस बेफोरबो दं ब्लाउस राम ब्लाउसनि नैफोर मोनसे पुरा ब्लाउस गोजा wow दख'ना माखासेयानो मा दामि दख'नानि पुरा आंबो लांफैनो हागोन दखानाव फाननोबा नै हलसेलार जाखांबाय दं नै मोजां मोजां आंथ' फसायजोब्बाय हिन्जावफोरनोबा लांगौमोन आं हिन्जावबो गैयाना दा नै এইগুলা